UPPL long live, long live, long live. Long live, long live, long live. UPPL long live, long live, long live. Long live, long live, long live. BPFनि सानैजि मददगिरिया UPPLआव जगदान होदों। 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय थुक्राझार VCDCनि सिङाव गोग्लैनाय मुराभारा गामिनि सानैजि BPFनि मददगिरिफोरा EM रनजित बसुमतारीजों आखाइ गोरोबफैयो। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां UPPLनि मददगिरि बिथांमोनहा 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय दुनाबारियाव जानाय BPFनि जयनिं हाबाफारियाव सा 9 मददगिरिफोरा जयनिं जाहैदोंमोन। नाथाय दिनै फिन बिथांमोनहा EM रनजित बसुमतारीजों आखाइ गोरोबफैफिनो। बेजों लोगोसे BPFनि मददगिरि 13 सा सोद्रोमाफोराबो आखाइ गोरोबफैयो। महिलाजों आखाइ हमदोंमोन नाथाय फिन दिनै आखाइ गोरोबफैफिनबाय आसलथे मानो फैफिनखो बिथांमोना मानो थाङामोन बिथांमोना स्पष्ट खोन्थाया बेनो जोंनि UPPL दोलोखौ माने UPPL दोलोनि सापर्टारफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय प्रतिश्रुति होनानै बिथांमोना बुरखायनानै लांदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय जे गोदो 17 बोसोर बिथांमोना बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। हानि मोनथाय लानानैनो जोंनि बर'नि आन्दलना गोबां बोसोर जादोंमोन। बे हानि मोनथायनिफ्राय जानगार होनानै थांग्रा मोनसे पलिटिकल पार्टी बे पलिटिकल पार्टीया दिनै गोदान मोनसे बाहाना खालामनानै लांनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। ओंखायनो सैथो आरो थार बेजों हान्थिग्रा बड'फा UN ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि खान्थिखौ जेब्लायबो मान होग्रा आरो बेखौ संदाननानै आवग्रायलांग्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा UPPL दोलोनि सरकार बे सरकारा जे नंगौ लामाजों थांदों बेखौ बिथांमोना बुजिफिननानै फैफिनदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ आरोबाव वेलकाम खालामफिनबाय। नैथियावहाय BPFनिनो सातघर न'खरा दिनै BPFनि आगुनि जा केरेक्टार बे केरेक्टारफोरखौ मिन्थिनानैबो माखासे माने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय UPPL दोलोआव सापर्ट खालामनो हायाखैमोन थांनाय बाराव बिथांमोना दा अपेनलि ओंखारबोदों। बे सातघराबो दिनै जोंनियावहाय जइन जादों। आच्छा बिनि खेत्रखौ आं एसे बुंनो नागिरदों आरो बुंगोनबो आरो बुंनो लुबैदों। दाखालि थांनायनि गेजेरा जाहैबाय जोङो सानैसो एबा मानसि बुंनायनि गेजेराव जोंखौ एसे बुंनायनि गेजेराव जों थांनाय जादोंमोन आरो लोगोसे आङो दा मानसिफोरखौ खिथायाखै दा खिथानाय जादों खिन्थु आं नाम थांखिया जेनेबा गामियावनो थायो बा दस्रा साइडनि जागोन। दा मा होनो आंनि लोगोफोरखौ आंनि 7 जन लोगोफोर दं आंनि खामला मावग्रा लोगो आं थांनायनि खिथाया जाहैदों बेनो आंनो नांगौ गरसे गरनै बे गरसे गरनैखौ जुदि रावबो एसेबो साहाय्य होआबा थाखा होननाय बुस्थुआथ' पलिटिकेलसो नालाय पलिटिकेलाव थांबासो थाखा दा बे हिसाबै आंना दिनैसिम फिसाफोर सानै PO पास जादों गरसेबो मोनाखै। आं एसे लुबैदोंमोन प्राइमारिनिफ्राय दा बुंदों प्राइमारि मानसिफ्रा बुंदों प्राइमारियाव थां। दा प्राइमारियाव थांनानै आं जेबो रोङा आं न'आवनो थायो खामला लोगोफोरनो थाखा रानो आं खामानि मावो। दा जेखि जाया मानो गासिबो आंनि लोगोफोरखौ जे बुहुला जायो आथिं थोंब्रै गाग्लिनोबा आथिं थोंनैबो गाग्लिनखायो होननानै आङो बेवहायनो दानिनो गोजोनै सुख सोलिनाय लुबैफिननायाव आङो दा UPPLआव फैफिननाय जाबाय। दा नोंसोरो गासैबो फैफिनजोब्बाय? जोङो 7 जन मानसिया फैफिनजोब्बाय। फैगौ समाव UPPLनो भट होसिगोन? फैगोन समाव UPPLनो आं उफाय गैया गासिबो लोगोफोरखौ लानानै UPPL आं भटखौ होफिननाय जासिगोन।